धेमाजिनि सानजारि नोगोराव सासे बर' आइजो गोमानानै दं। सानजारि नोगोरनि हांमा सापरि गामिनि 60 बोसोर बैसोनि उखा बसुमतारी मुंनि आइजोआ गोमानानै दं। थांनाय 19 एप्रिल एबा 5 बैसागनिफ्रायनो गोमानानै दं आइजोआ। आइजोखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला एबा सुलाद मोनोब्ला खौरां हरनो खावलायदों दुखुथिया नखरा। 7086263676 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो हागोन आरो बिमानि सुलाद मोनोब्ला खौरां हरनो खावलायदों फिसाज्ला मतिन बसुमतारीया। आंनि गामिया मतिन बसुमतारी न' नामा ओमफ्राय हांमा गामि सांमा सापरियाव थायो आं। आइया देखाफाम बालाबारियाव थायो। बारि नेनाय हिसाबै थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन। बिदिनो जों फैगोन साननानै माने सानफ्रामबो नायनो थाङो। नायनो थांसेयावबो जों माने देवबार दिनै जाथाय जालांबाय। अबेखै थांखो बेखौ थार हमस्लाबनो हायाखै जोंबो। जनाय साइडजों नागिरबाय बगर साफ्रि जनाय बिदि राजाखाना सब नागिरजोबदो मोनाखै। मंगलबारैसो आंनि आइखौ मानसिफोरनिफ्राय खुगा खुगा खोनादों। ओजोंहा दिमु गलायावबो वान सपखै बेरायनाय साननि 12 बाजियाव सिसि केमेरायाव दङ नुदों। आरो बिथिंजा गावनि बिजामादै जानाय सिलियावबो 4टायाव नुदोनो। बिदिनो थांलाय फैलाय खालामनायखाय फैगोन साननानै जेबो माथो होआखै होनदो। माथो होआब्लाबो जोंनिसिमबो जोंबो खबर हरजानो लुबैदोंमोन। जों थेवबो बिनि खुगा गामिनि खुगानिफ्रायबो खोनादों। बाम्पार ड्राइभारफोर दंमोन जोंनि खाथिनिनो बैनायमोन। बिसोर खिथादो नंगौ नङा। खर' खाख्लुमना अखाबो दं। अखा बिराद हादो इखालि हराव। गाव अबाव थादों मादों इखो रावबो मिथिला। हरनि 3:30सोआवसो नुदो इबो अखाजानाव। बेनो लास्ट। बेनिफ्राय सानाव नुवाखै होनदो। बेखौनो जोङो फैजानो लुबैयो आंनि आइखौ। जों बिराद गोसो गोरबोयै अननानै